दिनै बाहले नोंखौ गारनायावनो गैयालां आइदैना दासो नंनायनि नङिनि माला हाबा जागोन होननानै सोंग्राया लाबाव आइदै सोंलालै आं सोंला दिनैनिफ्राय सोंलाना नुबानो माला हाबा जागोन आरो मालायनि न' हाबाखौनो जानो थांनो हालां नुबानो आंखौ माला हाबा जागोन होननानै सोंबाय थाग्ला नोंखौ बाहले गारालां दिनै बाहले देथारथारगोन आं एसे बोरायदब नुनायखायसो सोंदोंमोन आं नोंखौ माला हाबा जागोन होनना बेनि थाखायनो नों खदालजों आंखौ देबाय दिनैनिफ्राय सोंला आं नोंखौ मालाबाबो सोंलालै आं सोंला नोंखौ आं दिनै देथारनानैसो गारगोन थांनानै थानो होयोब्ला नों आंखौ सानफ्रोमबो नुबानो माला हिनजाव लाबोगोन माला हाबा जागोन होननानै बुंबाय थागोन बिथिंजाय आंहा सेंग्रा बैसोखौनो गारनो बादों बिथिंजाय नों आंखौ नुबानो माला हाबा जागोन बोरायबाय माला सैमा अरला होगोन होननानै बुंबाय थायो हा आइदै सोंलालै आं सोंला दिनैनिफ्राय बिदि आइदैलै एगारदो आंखौ थुबिरा मा खालामखो नोंलाय रागाजों मानसिखौनो देथारखाबायलां मा देथारबाय औ रागाजोंनो देथारखाबाय आं मानोथो नुबानो माला हाबा जागोन माला हिनजाव लाबोगोन बेलाय बेफोरबायदि सोंजाबाय थानो हायालै बेनिखायनो रागाजों देथारखाबाय आं थुबिरा बेफोरबायदि सोंबानो मानसिखौ देथारनांगौ नामाब्रा आया थैमारबाय नामालै माथो हांबो लायाखै ओइ थुबिरा मा खालामखोलै नों मा खालामखो नों नुवाखै होनबा नोंनि बे मेगन थाइनाया मा खालामखो आं जायनो आंखौ माला हाबा लागोन माला हिनजाव लाबोगोन होननानै सोंगोन बेखौनो देथारथारगोन आं जाम्बा आंखौबो मानसिफ्रा गोबाङानो सोङो होमबा आंबो देथारनांगौ जाहैबाय बे नोंनि गोसोब्रा नों देथारो ना देथारा जानाय नङालै दा पुलिसफोरा नुबा आंखौबो नोंजों देथारफादों होननानैसो सानगोनलै मा गिबाय नामा पुलिसनाव खबर हरनोसै नामा आं पुलिस स्टेशनावनो थांनो नागिरखादों सन्थलाखौ पुलिसफोरा हमना लांबायना मानि थाखाय सन्थलाखौ पुलिसफोरा हमना लांखो अमा राजाया सन्थलानि न'आव ब्लेक मानि दं होननानै पुलिसफोर थिनहरदोंनो दा बेखौनो पुलिसफोरा हमनानै लांबाय बे अमा राजाखौबो सानसे देथारथारगोन आं नों थादोलाय आं थांनोसै अमा राजा आंनि मासियाव जिरायनानै बिराद दुगा जादोंना नों गारालां नोंखौ ओइबार बावले नोंखौ आं गोथाङैनो फबगोन इउ आर आन्डार एरेस्ट मानि थाखाय नोंथाङा सासे भद्र मानसिखौ देथारनायनि थाखाय नोंथांखौ जों एरेस्ट खालामनो फैबाय भद्र मानसि मानसिखौ नुबानो माला हाबा जागोन माला गथ' गथाय खांगोन माला हिनजाव लाबोगोन होननाय मानसिफ्रा मालाबाबो भद्र जाया मिथिबायना भद्र मानसिफोरा माला हाबा जागोन होननानै मालाबाबो सोङा बिसोर सानगोनसो माबा मोनसे उसुबिदानि थाखाय हाबा जाथ'वाखै खोमा फैसा थाखा गैथ'वा खोमा बा हाबा जानो गोसो गैया खोमा दे सोंबाय थाया होननानै सोंनाय नङा बेफोर अभद्र मानसिफ्रासो सोङो मिथिबायना माला हाबा जागोन होननानै बेफोरखौ बिजिरसालियाव एक्सप्लेन खालामबाय थाबानो जाबाय आंनि सिगाङाव नङा आच्छा आंखौ जेलाव लांबानोसै होमबा आच्छा दे जेबो नङा आंखौलाय हेन्डकाप मानो गाननो नांगौ जाखोब्रा आं खाराना जों दायनिगिरिनि सायाव फोथायनाय लाखिया जागोन दे दासुदेलाय मा जाखो माबाहाय बालि सन्थलाखौ पुलिसफोरा लांबायनो नंगौना नङासै नों थगायाखैथ' आयु बाला आंखौ थगायसुलिलि मोनथारो नामासै मा थगायसुलिलि मोननोसै थगायसुलियानोखा नों मा होनदों जेबो होनाखै सन्थलाखौ पुलिसफोरा लांमारबाय आरो औहाय बाल सानसेया खथ' रुखु रुखु गाबदों आयु पुलिसफोरालाय मानो सन्थलाखौ लांनांगौ जाखो दे माबाहाय सन्थलानि न'आवलायनो ब्लेक मानि दङ बेखौनो पुलिसफोरा हमनानै लांबाय आरो दावसो देलाय मानसिफोरखौ खबर होजोब्बाय दा आंना आंनि आतमंग्लायाव आं जाय जायखौ मोजां मोनो बिसोरखौल' लेंहरदों आं जाय जायखौ सैया बिसोरखौ नुनानैब्लाबो आं नायथिंदोंसो आयौ हाबाब मा होननाय जाखोहाय बेलाय आयलाय माथो आं जाय जायखौ नायनोनो मोजां मोनो सैया बिसोरखौलाय आंनि आतमंग्लायाव मा बालनो लिंहरनो दे नांथालि बिदि बुङो नामा जाय जायखौ मोजां मोनो बिसोरखौल' आतमंग्लायाव लिंहरनाय जाय जायखौ मोजां मोना बिसोरखौ लिंहरा गामि गंसेनियानो बिदि बुंनो हामो नामा थां जलदि लिंनानै लायफिन थोलांलायलाय मा थां होनदों माबार जासिगोन दे बिखुनजोआय जासिगोन दे नुबायना जावैसो सना माबायदि आंना फिसाजोआ माखौबा जावैसो सनालायनो थाइजौ खहे मोखां बोरायखौनोसो ओइ जारौ बारा बुंनाङा दै आं नोंनि फिसायसो आंखौ सनमान होनोबा हो नङाबा मा खालामगोन दे नङाबा थाइजौ खहे बोराय थाइजौ खहे मा थाइजौ खहे बिलाइ नैबे थखनजों होगोन आं बांद्राय बुंबाय थाब्ला नुदों दा
नैबे टकनखौ होनानै होनांगौहाय जावैसो दामनो बांद्राय अख्रा हिन्जावफोरखौ आयु बोराय देनजाथार माथोहाय दे जावैसो सना साहाफोरखौ लोंनानै लाग्रोदो माहाय रागा जोंसोदों नामा नों दावसे देलायखौ खुगायानो बांद्राय नालाय मालाबा रागा जोंनोबो ओंखारलायलाङो बाथामै थाइजौखौहाय बोराय एन्जरनि मुलिखौनो मालाबा ओंखामाव दौनानै बुथारगोन आं बोरायखौ थै फाग्लि गावनि हौवाखौनो बिदि खालामनो हामो आरो होमबालाय नों आंनि बोरायखौ लादो आं नोंनि नारजि बुदांखौ लानोसै थै जालायबाय दा ओमफ्राय बे नारजि बुदां आंनि फनखौ मानो थिखोआखै दे बहा दङ बियो ना अमा राजानि न'आवनो खामानि मावगासिनो नारजि बुदां थेंक इउ स' माच आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय सोमस्रि जेब्ला सन्थलाखौ बख'नानै लाबोगोन अब्ला थेंक इउ बुंबानो जाबाय दाथ' आं जेबोखौनो खालामथ'वाखै अब्लाबो नारजि बुदां नों बायदि हेफाजाब होग्राया जोबोद खम आरो नों जोबोद मोजां मानसि नारजि बुदां नों बयखौबो हेफाजाब होयो हाफाङा जोबोद लाखि नों बायदि फिसाय मोनदों हाफाङा गावखौनो आनलाखिसो होननानै बुंबावो आंखौ गुबुनफोरबायदि जाहोननानैसो कम्पेयार खालामनो नागिरबावो जोंनाव जेसेबांखिनि मोजां बुस्थु थायाथों मानो जों मालायनिखौसो नोजोर होयो जोंनाव जेसेबां मोजां दख'ना थाया मानो मालायनि गोदान दख'ना लाबोनायखौसो मोजां नुयो जों जोंनि साखाथियाव थानाय मोजां बुस्थुफोरखौ जों मालाबाबो बेसेनखौनो होनो रोङा जेब्ला जोंनि साखाथिनिफ्राय आनज्रायलांगोन अब्लासो जों उनावसो भेलुफोरखौ बुजियो सैथो बाथ्रा सोमस्रि थांना थानाय समाव जेरै मानसिफोरा रावखौबो मोजां होननानै बुंनो नागिरा जेब्ला थैनानै थाङो अब्लासो बयबो बाख्नायो जानो हागौ बेनि मिथिंगायारि नेमखान्थि बेखौनो बुंनांसिगोन आरो दा मा खालामगोन नारजि बुदां र' आं सासे उकिलनाव फन खालामनि हेलौ उकिल नोंथाङा लाब्रा पुलिस स्टेशनसिम फैनो हागोन नामा औ आंनि सासे लोगोआ जेलाव दङ बेखौ जामिनाव बख'नांगौमोन अके दे थेंक इउ नोंथां नारजि बुदां मा होनखो उकिला सन्दलाखौ दिनैनो बख'नो हागोन ना औ हानांगौ बायदि हे इसोर सन्दलाखौ दिनैनो लाबोफिननो हाबा जोबोद मोजां जागोन सोमस्रि नों जेबो सिन्था खालामनाङा दे सन्तलाखौ जों दिनैनो जामिनावबाबो बख'नानै लाबोगोन थेंक इउ नारजि बुदां थेंक इउ स' माच थोद सोमस्रि बेफोरखौनो थेंक इउ बुंलायो नामा हेलौ हापां ओइ नारजि बुदां बहा दं नों आं नोंखौ इसेबां फन खालामदों आं पुलिस स्टेशनाव थांगासिनो दङ सन्तलाखौ बख'ना लायनो औ आंबो दासो खबर मोनदों दे होमबा नों सन्दलाखौ लायग्रोदो दाहाय आंखौ लांफैदो जागोन दे हापांना नारजि बुदां मा होनदों बियो औ हापांमोन दाउसे देलायनि आतमंगलायाव दंहैफायो आच्छा दे सोमस्रि नों बारा सिन्था खालामबाय थानांला सन्तलाखौ जेरैखि जायाबाबो बख'नानै लाबोखागोन नारजि बुदां आं नोंखौ मा होननानै बुंबावनोथाय थारैनो हापाङा जोबोद लाखि नोंबायदि लाइफ पार्टनार मोनदों हापाङा बेखौनोबा मालाय गावखौनो आनलाखि साननानै दुसिबाय थायो नाथाय हापाङाबो जोबोद मोजां आं बायदि लोरबां नङा मानसियालाय थिगानोमोन हापाङा रागाया एसे बारा औ बेना रागाया एसे बारा नै पुलिस स्टेशना सफैबाय बमब्रा दस्ति नों औ सन्तला दस्ति आं बोरै बिदि जाखोब्रा दस्ति बोरै बिदि जानो मोनखोलै दस्ति आं मालाय मा बुंबावनो होद नों बुङाबालाय नोंखौलाय बोरै बासायनो हानांगौ जाखोब्रा दस्ति नों बबेनिफ्राय मोननाय बेफोर फैसाखौ खोन्थादोब्रा दस्ति बेखौनोथ' खोन्थानो हाया आं मा होनखो खोन्थानो हाया नाथाय मानो बेफोर जोबोद गोलाव बाथ्रालै होमबाबो आंनि सायाव फोथायनाय लाखिलै बमब्र आं बेफोर फैसाखौ खावाखै ओइ बमब्र दस्ति नों बेफोरबायदि खोथा खोन्थायालासिनो थायोब्ला आदालतआ गनायनाय नङाना बेनिखायनो सैथो बाथ्राखौनो बुं सन्तला औ हांग्रिमोनदि सन्तला आं जेलनिफ्राय उदां जाबाय बेथ' अमा राजानि गदायसोलै सन्तला नों जिंगासिनाङा आं नोंखौ थाबैनो जेलनिफ्राय उदां खालामगोन बाब्रे सन्तला मालानिफ्राय साम' खिंख्रिजों लोगो जाखोलै नों दहायनिफ्राय लोगो जादों आंबो दिनैसो जेलाव फैदोंना ओमफ्राय बे जेलनिफ्राय दिनै उदां जाबाय दे थिगानो दे नाथाय सन्तला नों सैथो बाथ्राखौ खोन्थायाब्ला नोंखौ आं बोरै बासायनोलै जायखिजाया दस्ति सोमस्रिखौ आंनिसिमल' थिनहर दे आंहा सोमस्रिजों जोबोद गिदिर बाथ्रा दं जागोन दे दस्ति
मोजाङैनो थादो दै आरो हायोब्ला सैथो बाथ्राखौ खोन्थानो नाजा बे सन्थला दसथियानोथ' मा जामारदोंब्रा मानो सैथो बाथ्राखौ खोन्थायाखै बियो मानो जेल जादों आरो आं दा थफिरामनि खोथाखौबो बिनो खोन्थानो हाला गावआनो बेसेबां टेनसनाव दं आरो बे सुवा थफिरामाबो मा खालामनानै दङथाय आंथ' पुलिसनो खोन्थाबायमोन थफिरामा मानसि देथारदों होनना दा पुलिसफोरासो सहैदोंना सहैयाखैथाय जायगायाव आंखौ निमाहा होलै बम्ब्रा दस्ति आं मोदायसो सिख्लानि खोथानि थाखायसो आं नोंनो जेबो खोथा खोन्थानो हायाखै आंखौ निमाहा होदो दे जायखिजाया आं थाखा थिंख्लिखौ सोमस्रिनिफ्राय बिहरनांगोन अब्लासो आं बे जेलनिफ्राय उदां जासिगोन खोनासं दिनैनिफ्राय बे जेलानो नोंनि न' ओइ थफिराम माथो नोंबो जेलनिसो ओंखाम जानो फैबायब्रा औलै सन्थला जेलनि ओंखामखौनो जानो फैबाय आंबो फै मोखां नायलायलाय जेलनि ओंखाम जानोसै जोंहा मानसिफोरालाय फाग्ला गोजासो नामाब्रा थां सिङाव हाबैदो बाप्पावै सन्थला माब्रै बिदि जालायखोब्रा नोंलाय बे एखे खोथाखौनो आंबो नोंनाव सोंबालाय नोंलाय मानो दालि ओंख्रि जानो फैदों जेलाव मा बुंनोब्रा सासे मानसिखौ रुवाजों देथारथारबाय आं सुवाद नंगौना नङाब्रा मा नङा जानोब्रा नोंखौबो देथारना नायबासो बुजिगोन नामा नोंबो सिगिदों नामाब्रा सिन्था खालामना आं नोंखौ जेबो खालामा थफिराम मानो मानसि देथारखोब्रा नोंलाय साला नंनायनि नङिनि माला हाबा जागोन माला हिनजाव लागोन माला गथ' गथाय खांगोन होनना बुंनायनि देथारथारबायलां गसाइ बिदि सोंनायखौनो देथारबाय आरो नों दा जेल जानांबायना नों दा उन्दुनो ओंखारबायलै जात सोंबाय थानांला नोंबो गसाइ आंखौबो बुथारबा गैलालै थोद नोंखौलाय मानो बुथारनांगौ जाखोब्रा सन्थला थोद ओइ सिरि था आं एसे उन्दुनि गसाइ मानसि सासे बेथामा फैनानै बोरै उन्दुखोलै बियो जानाय नंला थाखा थिंख्लिखौ थाब बिहराबा जानाय नंला आच्छा मोनसे खोथामोन नङाना नोंनाव थाखा थिंख्लि दङमोन नामाब्रा थाखा थिंख्लि औ थाखा थिंख्लि दङ बायदि मोनदों आं नोंनाव बिनिखायनो नों बिराद माहाजोन जादोंना बे थाखा थिंख्लिनि थाखायसो फैसा मोनाखैथ' नोङो दा थाखा थिंख्लिनाव बिनानै फैसा मोनबाय दा अमा राजाजों मेगन साजाबाय नङा होमबा नंखायखौ मा बुंनो खोथाया बेनो मा खोथाया नंमारगौसो होमबा बिदि नङालै मोनाखै थाखा थिंख्लि बे नोंनि सा लोंग्रा खुदैखौ एसे दाउट खालामदोंमोनलै आंहा दे नङाबालाय माथो खालामबावनो आरो दानि जुगावसो सोरबा थाखा थिंख्लि मोनोलै आरो गोदोनि जुगाव मालाय सोर मोनदों सोर मिथिगौ गसाइ जियानो जादोला थाखा थिंख्लिनि सोमोन्दै सोमस्रिनो खोन्थानोसै आं ओइ सन्थला नोंखौ इन्टार'गेसन रुमाव लिंहरदों मा इन्टार'गेसन रुमलै सोंलु सोंला खालामनाय रुमलै थांनानै नायथां थां सोंजायथां मा सोङो गसाइ आंखौ रैखा खालामदोलै मानसिखौथ' रागायावनो देरथाना फैबाय दा मा खालामबावगोन आं मानसियाबा थैदोंना थैयाखैमोनथाय जियानो जादोला आरो दुखु खालामबा मालाय सुखुखौलाय बहा मोनबावनो बेनिखायनो जि जायो जाबाय थाथोंसै मा सानबाय थाखो सान्दों र' माबा मोनसे खोन्थादोब्रा आफा मा सानदों माथो जाबाय थाखो दहायनिफ्रायनो मानसिखौनो मानो मोखां सोम नुबाय थाखो आं देलायाखै नालाय मोखां सोम नुदोंब्रा मोजां सोंबा माबा मोनसेसो बुङो आच्छा आं थानायलाय बुंनो लाजिदों नामा थोद बेथा बिदि नङा अब्लालाय मानोथो बुङाखै अबेसे आंनो जेबो खोथाखौनो खोन्थाया नोंसोर न' गोदान लुनायखौबो खोन्थायाखै टिउसन फोरोंनो फैनो नागिरनायखौबो खोन्थायाखै जेबो खोथाखौनो खोन्थाया नोंसोरो आंनोलाय मानो खोन्थानोब्रा आं दुखुथिया जिउनोलाय हा खोन्थाया मानो मा जादों जानायाथ' बिराद गिदिर बाथ्रा जादों सन्थलाखौ जेलाव हरबाय आं दिनै मा होनखो नों अमा राजा मानो जेलाव हरखो नों सन्थलाखौ नों सन्थलानि न'आव पुलिस थिनहरमारदोंसो होमबा औ मानो थिनहरनांगौ दे दा जोंलारिया मा जानांगौ दे नोंसोरो समाजाव सोलिबाय थानाय सिं सिं सोलिखुमानाय बुस्थुखौ नोंसोर जेबो मिन्थियालै मा मिथियाब्रा जुदि मिथियाखैबा नों खोन्थानानै होदोब्रा खोनासं बिदिबा सन्थलानि न'आव गोबां ब्लेक मानि मोनदों आरो बे ब्लेक मानिखौ बबेनिफ्राय मोनदों होनबाबो सन्थलानि सेराव जेबो फिनाय गैया आं सन्थलाखौ हगारनो हायोमोन नाथाय मा खालामनो सन्थलानाव जेबो भैलिड रिजनानो गैयाब्ला आं सन्थलाखौ बोरै हगारनो बुंलाय गावआनो खोन्थानो रोङा बबेनिफ्राय मोनदों फैसाखौ बेनिखायनो पुलिसनो हरबाय आं बे सन्थलाया लाजिगुसु मानसियानो नोंनो खोन्थाबाय लाजिगुसु जाबानो दे क्राइम मावनायनिफ्राय बारग'गोन बे नङा जुदि बियो गाव सैथोबा गाव दायनिगिरि नङाब्ला खुगा बेखेवनांगोन लाजिनायखौ दोनथ'नांगोन जुदि लाजिदों होननानै गावनि सैथो बाथ्राखौ खोन्थायाब्ला आयेना बेखौ गनायाना आयेना मालाबाबो बेफोरबायदि बिजिराना लाजिदों बियो होननानै आयेना अननानै दोनाना दुखु जाबाय आं दुखुआबोथ' आंबो जागासिनो दङ दा सोमस्रिया मा जानांगौ दे दासो सोमस्रिनि खोथा सानदों सोमस्रिनि खोथा साननायमोनब्ला सिगाङावनो नों दुखु होनाय नङामोन सोमस्रिखौ बेयावलाय आंनि मा दाय दे
बे आंखौल' गोरोन्थि होननानै बुंबा दाय जायाब्रा इसेबां बुरजा मानसिनि न'खरनिफ्राय फैसा मोननाया मामुलि खोथा नङाना दानि जुगाव बिराद ब्लेक मानि थायो सोरनावबा मिथिबायना बेनिखायनो सन्थलानि खेथ्रआवबो बिदिनो होननानै आं पुलिसखौ थिनहरदों आरो आं गावबो नायदों जुदि गावआ फिननायखौ मोजाङै होनाय मोनब्ला मा थिग पुलिसफ्रा हमनाय नङामोन नाथाय बेनाव फिननायानो गैया सन्थलानाव मानिफ्राय फैसा मोनदों दा मा जाबावनांगौ दे सन्थलाया दा मा जाबावनांगौ दे जों मारिया दे होमबालाय दुखुजोंबाबो भिडिअ गेजेर लाइक होनानै गालांदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो दे लोगोफोर सन्थला नों बेफोर फैसाखौ बबेनिफ्राय मोननाय हे गसाइ मा होननानै खोन्थाबावगोन दे आं जुदि मोदायस्रि सिख्लानि काहानिखौ खोन्थाब्ला बिसोरो आंखौ मिनिगोन लोगोसे आंहाबो बरबाद जागोन मोदायस्रि सिख्लाया आंनो थाखा थिंथिनिफ्राय फैसा होनाय नङा बियो आंखौ बादा होखाथारदों खोन्थानाङा होननानै आं दा मोदायस्रि सिख्लानि खोथाखौ लानांगौ जाखो ना बिसोरनो सैथो बाथ्राखौ खोन्थानांगौ जाखो हे गसाइ जेरैबो जारला सन्थला नोंथाङा साजानिफ्राय बारग'नो लुगैदोंब्ला सैथो बाथ्रा बुं अब्लासो जों नोंथांखौ हेफाजाब होनो हागोन बेनोथ' जादों बोरै खोन्थाबावगोन आं ओइ पुलिस नोंथां आं बेफोर फैसाखौ खावाखैलै आं खस्थ' खामानि मावनासो मोननाय बेखौथ' सोंगासिनो दं आं मा खामानि मावनानै मोननाय मानो मोजाङै सोंबा फिननाय होआ नोंथांमोना सन्थलाखौ बेफोरबायदि सोंथि सोंनो मोना आंखौ गारनानै नों सोर आं सन्थलानि उखिल आच्छा सन्थला आं नोंनि उखिल नोंथाङा जेबो सिन्था खालामनाङा आरो जाय फिननायखौ नोङो होनो उसुबिदा मोनदों नोंथाङा नो कमेन्ट होननानै सिरि थाबानो जाबाय धन्यबाद उखिल नोंथां नाथाय नोंथांखौ सोर थिनहरखो सन्थला शामसि सन्थला नों मोजाङैनो दङ ना शामसि आं मोजाङैनो दङ नोंथां आंनाव गासिबो पेपार वर्क दंजोबो नोंथाङा सन्थलाखौ थाबैनो हेगारनांगौ ओहो जों सन्थलाखौ बेफोरबायदि हेगारनो हाया जिंगा दासि आं गासिबो पेपारखौनो लाबोजोबखादों सन्थला नों मानो सैथो बाथ्राखौ खोन्थायाखै दे सानस्रि बेफोर गासिबो जाजोबगोन दे सिन्था खालामनाङा दा जों सन्थलाखौ जामिनाव बख'नो हाबानो जाबाय अब्लासिम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक खालामनानै गालां गुड नाइट लोगोफोर